खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBODO निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय लासैनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आयेन बानायफिननायखौ नुनो मोनगासिनो दङ। गुबुन रायजोनिफ्राय आसामाव हाबफैयोब्ला आसाम सोनाब बेंगल सिमा श्रीरामपुरावबो कभिड-19 टेस्ट खालामनो थाखाय थाग थियारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि डिसि भास्कर फुकन बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिदों दि रायजोआव कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय सोनाब बेंगल आरो आसाम सिमा श्रीरामपुराव गासैबो दावबायारि जाय गुबुन रायजोनिफ्राय फैगोन बिथांमोनखौ कभिड-19 टेस्ट खालामगोन आरो टेस्ट खालामनायाव जुदि कभिड-19 पजिटिभ ओंखारोब्ला फाहामथायनि थाखाय कभिड-19 केयार सेन्टारसिम दैथायहरनायबो जागोन होननानैबो बुंथिदों बिथाङा। बिनि अनगायैबो डिसि बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय बोसोरनि बायदि बे बाराव गासै दावबायारिफोरखौ क्वारेन्टाइनाव लाखिनाय जानाय नङा। नोंथांमोननि मददनि गोनांथि जादों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दैमुगुरि गामिनि थागिबि धीरन्जय नार्जारी बिथाङा थांनाय 21 एप्रिलाव बेंगालरनि रेल स्टेशननिफ्राय गोमादों। बिथांनि नखरनि मानसिफोरा मिथिहोनाय बायदिब्ला थांनाय 2 एप्रिलाव बिथां धीरन्जय नार्जारीया गावसोरनि गामिनिनो सानै सुबुंजों बेंगालरनि मोनसे कम्पानियाव खामानि मावनो थाखाय थांफादोंमोन। बेंगालराव सौहैनानै साननैसो खामानि मावनायनि उनावनो बिथां धीरन्जय नार्जारीया थाल गैयै बायदि जादोंमोन होननानैबो मिथिहोदों। जायनि थाखाय बिथांखौ खामानि मावनो लांफाग्राफोरा बिथांखौ न'सिम दोनफैफिननो थाखाय 21 एप्रिलाव बेंगालर रेल स्टेशनाव फैदोंमोन। नाथाय ट्रेननि समा लेट जानायलाय बिथांमोनहा दसे उन्दुथ'नायावनो धीरन्जय नार्जारी बिथाङा गोमानानै थादों होननानै मिथिहोदों। जाथायनि सायाव नखरनि सुबुङा बरबरि पुलिस थानायाव गोमानायनि आर'जलाइबो गथायबाय होननानै मिथिहोदों। सोरबाफोर बिथां धीरन्जय नार्जारीखौ नुसनबायोब्ला 9365095046 नाम्बाराव कल हरनानै खोन्थाहरनो हागोन। HS फार्स्ट इयार आरो फाइनाल इयार होग्रा फरायसाफोरा फरायनानै थाग थियारि जानानै था। बे खोथाखौ बुंथिदों आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि चेयारमेन डक्टर दयानन्द बरग'हाइ बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि HS फार्स्ट इयारनि आनजादखौ 4 मेनिफ्राय आरो फाइनाल इयारनि आनजादखौ 11 मेनिफ्राय आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिला खुंनो नाजाथारगोन। जुदि कभिड-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा आनजाद खुंनायखौ हेंथा होयो अब्लासो आनजाद खुंनायखौ दोनथ'गोन होननानै बुंथिदों बिथाङा। आनजाद खुंनो थाखाय बिथांमोनहा थाग थियारि खालामगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। जेरै सिगांनि समाव मोन 772 मिरुआव आनजाद खुंदोंमोन, नाथाय बे बाराव कभिड-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै गासै मोन 800नि बांसिन मिरुआव आनजाद खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों होननानै मिथिहोदों बिथाङा। मानोना आनजाद हलाव 1 मिटार गोजानाव आनजाद होगिरिफोरखौ जिरायहोगोन होननानैबो मिथिहोदों। बेनिखायनो आनजादा जाथारगोन साननानै गासैबो फरायसाफोरखौ फरायबाय थानो थाखाय खावलायदों बिथाङा। लोगोसे आनजाद खुंनाया फरायसाफोरनि इयुननि थाखाय गोनांथार होननानैबो फोरमायथिदों। बेनि अनगायैबो मोनसे गोनांथार खोथाया जाहैबाय HS फाइनाल इयारनि 19 मेआव जानो गोनां आनजाद MIL नङाब्ला अल्टारनेटिभ इंलिश बे आनजादा 19 मेआव खुंजायालासे 5 जुननि फुंबिलि समाव खुंजासिगोन। मख'नो गोनांदि 19 मेआ भाषा शहीद दिवस सान। बेनिखायनो बे सानाव आनजाद खुंनायखौ दोनथ'नो थाखाय बराक भेलिनि गोबां राजखान्थि दैदेनगिरि आरो समाजारि आफादफोरा दाबि खालामदोंमोन। बेनिखायनो AHSECआ बे थांखिखौ लादों। बेनि अनगायैबो HS फार्स्ट इयारनिया 19 मेआव जायनिया कम्पिउटार साइन्स एन्ड एप्लिकेसन आनजाद दङ बिथांमोननिया 17 मे बेलासि समाव आनजादा खुंजासिगोन। कभिड-19नि गाग्लोबनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। मुङा कान्छरन ब्रह्म, 62 बोसोर बैसोनि। बिथांखौ क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि थागिबि होननानै खौरां मोननाय जादों। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला बिथां कान्छरन ब्रह्मनाव कभिड-19 पजिटिभ मोनखांनायनि उनाव थांनाय 22 एप्रिल बृहस्पतिबारखालिसो बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय बिथाङा सानसे उनावनो अदेबानि शुक्रबार मैयानो जोबथा हां लाबाय। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लायावबो कर'ना भाइरासआ गोसारगासिनो दङ। दासान्दि क'क्राझाराव गासै 124 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो थांनाय 24 घन्टायाव क'क्राझाराव 19 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। बेराफारसेथिं अदालगुरि जिल्लायाव मैया बेलासिनि 12 रिंगासिम 68 सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। बेनिखायनो जिल्ला बेंगिरिया अदालगुरिनि रायजो राजाफोरखौ सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायदों, जाहाथे थासारिया गाज्रिसिन जानायनि लामायाव सौहैनो खाबु मोना।
न'आव खामानि मावनो लाखिनाय 12 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ बुथारनानै अरजों सावथारनायनि अजद होदों न' बिगोमानि सायाव। बे जाथाया नगावनि राहा टाउनाव जादों। 12 बोसोर बैसोनि सुमिला रंहांपि सासे कार्बि हिन्जावसा। बिथाङा थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो मोनसे नखराव खामानि मावनो थादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला हिन्जावसा गथ'साया समनि सिगां न'आव थांनो थाखाय गनायथि बिदोंमोन। बेयावनो न' बिगोमाया गथ'खौ बुथारनानै अर सावनानै होदों। गिबियाव न' बिगोमाया बुंथिदोंमोन दि गथ'साया गावखौनो फोथैनानै लादों होननानै। नाथाय डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा फोरमायथिदों दि गिबियाव गथ'साखौ बुथारदों, बेनि उनाव अरजों सावनानै होदों। मख'नो गोनांदि बे जाथायजों सोमोन्दो थानाय सन्देह खालामनानै सानैखौ हमबाय। नायबिजिरनाय खामानिया जागासिनो दङ। गुबुन फारसेथिं कार्बि फरायसा आफादा जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनानै दायनिगिरिखौ फासिनि साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। नैथि खोलोबनि कर'ना भाइरासनि दोहौजों हादोरनाङैनो थासारिखौ गाज्रिसिन जाबोनायखौ नुनो मोन्दों। कर'ना भाइरासनि गोख्रै गोसारफिननायजों गुबुन गुबुन रायजोनि देहा फाहामसालियाव जेंना नुजाथिनायखौ नुनो मोन्दों। जेरै बबेबा देहा फाहामसालियाव अक्सिजेननि आंखाल, बिसनानि आंखाल, एम्बुलेन्सनि आंखाल बायदि बायदि। भारतनि राजथावनि दिल्लीनि देहा फाहामसालिफोरावबो अक्सिजेननि आंखाल जानानै बेरामिफोरा गोबां गाज्रि थासारियाव गोग्लैनो गोनां जादों। दिल्लीनि सार गंगाराम देहा फाहामसालियावबो अक्सिजेननि आंखालनि थाखाय 24 घन्टानि गेजेराव सा 25 कभिड-19 बेरामिफोरा जिउ खोमानो गोनां जादों। आरो सा 60नि थासारिखौ गाज्रियाव दं होननानै खौराङाव मोननाय जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि सार गंगाराम हस्पिटालाव गासै सा 500नि बांसिन कभिड-19 बेरामिफ्रा फाहामथाय लागासिनो दंमोन। बे दुखुनांथाव जाथायजों सा 25नि जिउ खहा जाखांनायनि उनावसो अक्सिजेन टेंकार सौफैनानै बे फाहामसालियाव अक्सिजेन जगायनाय हाबाफारिया जाफिनदों। दिल्लीयाव अक्सिजेननि आंखालजों बेरामिफोरनि जिउ गोमानायनि अनगायैबो महाराष्ट्रनि विजय वल्लभ हस्पिटालावबो मोनसे दुखुनांथाव जाथायजों सा 14 कभिड-19 बेरामिफोरा जिउ खोमानो गोनां जादों। मैया फुंबिलि समनि 3 रिंगासोआव विजय वल्लभ हस्पिटालाव अर खामनायलाय आइसिइउआव थानाय सा 14 कभिड-19 बेरामिफोरा जिउ खोमानो गोनां जादों। मख'नो गोनांदि आइसिइउआव गासै सा 19 बेरामिफोर दंमोन। जाथाय जानायनि सायाव मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला अर खामनाय जाथाया आइसिइउ वार्डआव एसि बेफ्रुनायनि थाखायनो जादों। मणिपुरनि मेरिकम एकाडेमीनि बक्सार टी सानामाचा चानु बिथाङा भारतनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो हाबाय। पोलेन्डनि किल्सआव जानाय एबा युथ मेन्स एन्ड वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप 2021आव मणिपुरनिनो नावरेम बेबिर'जी सानाचानु बिथाङा 56 केजि खथायाव सनानि मेडेल देरहानायनि उनाव फिन टी सानामाचा चानु बिथाङा 75 केजि खथायाव सनानि मेडेलखौ लाबोनो हाबाय। पोलेन्डआव जानाय एबा युथ मेन्स एन्ड वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप 2021आव गासै सा 20 भारतनि गेलेगिरिफोरा बाहागो लादोंमोन आरो बे बक्सिं गेलेनाय बादायलायनायाव भारतनि बक्सिं गेलेग्रा आइजोफोरा दासिम मोन 7 सनानि मेडेल देरहानो हानानै बे चेम्पियनशिपआव भारतनि आइजो बक्सिं गेलेग्राफोरानो नम्बर 1 टीम जानो हादों। सनानि मेडेल मोननो हानाय आइजोफोरनि मुङा फारियै गीतिका 48 केजि खथायाव, नावरेम बेबिर'जी सानाचानु 55 केजि खथायाव, टी सानामाचा चानु 75 केजि खथायाव, पुनम 57 केजि खथायाव, विनका 60 केजि खथायाव, अरुंधति चौधरी 69 केजि खथायाव आरो आल्फिया पाठान 86 केजि खथायाव। बेनि अनगायैबो बक्सिं गेलेनानै भारतनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो हानाय बर'नि मुंदांखा बक्सिं गेलेगिरि अंकुचिता बर' बिथाङा गावनि मोजां मोननाय त्रिदिप बराजों जुलि जाबाय। बिथां अंकुचिताया 2017 मायथाइयाव जानाय एबा युथ वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव भारतनि थाखाय सनानि मेडेल लाबोनो हादोंमोन आरो 2018 मायथाइयाव जानाय फार्स्ट नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सआवबो सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा गोबां मेडेल मोननो हानानै बर'नि गेजेराव गोग्गानाय लाबोनो हादोंमोन। डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशना मोनसे नटिस दिहुनदों। नटिसनि बायदिब्ला गासैबो पस्ट ग्रेजुएट आनजाद इनक्लुडिं एमएससि फिजिक्स, बेनि अनगायैबो गासैबो आन्डार ग्रेजुएट प्रफेसनेल एग्जाम जेरै बिएड, बिटेक, एलएलबी, बिकम एलएलबी, बिबिए एलएलबी, बिए एलएलबी आरो गासैबो आन्डार ग्रेजुएट जेरै बिए, बिकम, बिएससि बेफोरनि 26 एप्रिलनिफ्राय जानो गोनां गासै आनजादखौ दोनथ'बाय। गोदान आनजादनि अक्ट'खौ आसाम सोरखारनि आरो इउजिसिनि गोदान गाइडलाइन्स आरो एसअपिनि बायदियै उननि समाव फोसावनानै होगोन होननानै मिथिहोदों। मेघालय रायजोआव कभिड-19जों जुजिनो थाखाय मिनिस्टारफोरा गावसोरनि दरमाहानिफ्राय 10% दाननानै चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव जमा खालामनो थाखाय थांखि लाबाय। मख'नो गोनांदि जानुवारि दाननिफ्राय मार्च दानसिमनि दरमाहाखौ दान होनो थांखि लादों बिथांमोनहा।
बेनि अनगायैबो मेघालयाव दावबायारि हाबनायखौ हेंथा होबाय रायजो सरकारा। कर'ना भाइरासनि गोसारनायखौ नोजोर होनानैनो रायजो सरकारा गुबुन रायजोनिफ्राय थांनाय दावबायारिफोरखौ 14 साननि थाखाय मेघालयाव हाबनो हेंथा होबाय। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।